पुलिसखौथ' लिंबायबो खिन्थाबायबो दाथ' पुलिसा थांगोनानो बिनि सिगां आरो आंहा मोनसे मावनो गोनां खामानि दंबावो बिसोर गामिनि मानसिफोरनाव माने रादामोननि गामियाव थांनानै आङो रनिखौ सोंहैगोन बिखौ नुदोंना नुवाखैमोन जुदि सासे मानसिबो प्रुफ ओंखारो आंनि फिसालाखौ बिसिनियाव नुदोंमोन होननानै बिसिनि गामियाव नुदोंमोन बिखौ सिनाय होननानै जुदि सोरबा बिसिनि गामिनि मानसिनि सासे मानसियाबो जुदि बुङो सेसखा बिसोर डाइरेक्ट केसाव फासिखागोन आंनि फिसालाखौ किडनेप खालायनायनि दा आङो गिबियावनो बिसोरनि गामियाव थांफिननांगोन बेनिफ्राय सोंला सोंसि खालायनांगोन सोरबा सिनायनाय ओंखारबानो सेसखा आरो नोंसा गासैबो सेस साफा साफा जेलाव थांजोबनांगोन पुलिसा थांनायनि सिगांनो हर जानायनि सिगांनो आं बेखौ रेडि खालामना दोनखानि जाहाथे बिसोरखौ हमनायाव गोरलै जायो पुलिस स्टेशनाव लांनायाव गोरलै जायो बेबायदिनो आंनि बोदला खिथेराबो फुरा जागोन बिसोरनि मानसिफोरखौ असान्ति होनो हाब्ला बिसोरनि साफा साफा मानसिफोरखौ जेराव होनो हाब्ला आंनि खिथेराबो फुरा जागोन आंनि फिसाज्लाखौबो मोनगोन गासैबो गोसोनि साननायफोरानो जाफुंजोबगोन मा खालायनो इसोर आं एसेबां गाज्रि खालायगोन होनना सानाखैमोन बिसोरजों नाथाय गाज्रि मानसिखौ माबोरै सुद्रायहोनो बिसोरनि आखलानो बेबायदिखा गाज्रिखा आंखौ अराय सम दुखु होबोदों आंनिफ्राय हौवाखौबो सेख'दों आंनिफ्राय गथ'खौबो सेख'नो नागिरदों आंनिफ्राय सुख शान्ति सेख'जोबदों बिसोरो बेनो आंनि थाखाय कारेक्ट सम कारेक्ट टाइम बिसोरनि न'खरखौ बरबाद खालायनायनि साला फाफ्फि मानसिफोरनि थाखाय बे सुवाखौ नस्थ' जायैफोरनि थाखाय सालानि आंहा सेनखौनो सानो मोनाखै आं साबाय थानाय जायगायाव सेनखौ सादोंना बे लावगा हारामजादाया बे सुवाखौया र' नोंखौ सानो दिनै सा जेसे हायो सा नों मोनजागोन सानदोंना बे सेननि नाखौ सोरांनोल' हो गाबोनो र' सोरांनोल' हो गाबोनो सोरांबानो 4टा बाजियावनो सिखारनानै बे सेनखौ नायफैगोन आं साला ना मोनजागोन सानदों बे लावगानि नाखौ आङो लाना थांजोबगोन आं आंनि जायगायाव सेनखौ सादोंना बियो मोनजानाय बायदि मोनगोन बिनिफ्राय र' साला फाफ्फि बिदिनो खालायगोन आं मालायनि खुगानिफ्राय ना सिखावग्रा आंखौ साबाय थानानै ना मोननाय होननानै मोनथिनायखाय साला आंनि जायगाखौ लानानै गावा सादों र' गाबोन सोरांथों ना मोनजानाय बायदि मोनगोन नोङो जिबौखौनो दन्दा जिबौ नांहोगोन आं दन्दा जिबौ नाखौ लांजोबनानै दन्दा जिबौखौ सोंना दोनगोन आं बारा मानसिफोरखौ हमनो हाया आङो मालायनि मोजां नुब्ला मानो बिदि खालायथाय आरो मानसिफोरा मानो इसेबां रायख' साला मालायखौ बेबायदि नुब्ला बाप्रे बे लावगानिखौ र' सेनखौ सेबखायगोन आं बिनिखौ गाबोन साननै नायबावगोन आं गाबोन सानसे नायगोन बिनि उनाव सबनिया सानसे नायगोन आरो नाखौथ' आङो बेबायदिनो सोरांबानो नायफैगोन आं बिनि नाखौ सोरांगोन आरो लाना थांगोन नाखौ बख'नानै साला बिनि उनाव साननै उनाव आं बिनि सेनखौ गाफ्लेना सेफायना गारगोन फाफ्फिया साला मोसौ दामब्राया एक्सकिउज मी मा किउस मी नोंथाङा बे सेंग्राखौ बे गामियाव माब्लाबा नुदोंमोन नामा मा सेंग्रा नैबे मबाइलनि फट'आव नुनाय सेंग्राखौ नुदोंमोन नामा बे गामियाव माब्लाबा अ बे सेंग्राया औ गोसोखांलाय बेखौ बे गामियावनो माब्लाबा नुदोंमोन ना बे सेंग्राखौ नुनाय बायदि गोसोआव दङ एसे माब्ला नुदोंमोनबा बावबायसो आङो मोजाङै नायलाय मोजाङै गोसोखांनानै नाय अबाव नुदोंमोन बे सेंग्राखौ गोसोखौनो खांला माथो अबावबा नुदोंमोन र' बे सेनखौ हायाव दोननि नाय बे सेंग्रानि फट'खौ मोजाङै नाय अबाव नुदोंमोन बेखौ मोननायाव जुदि मदद खालायो जाय मदद खालायो बिनो फैसा होगोन जोंफोरो फैसा होगोन नोंबो जुदि मदद खालायो नोंनोबो फैसा होगोन जोंफोरो फैसा होगोन बेसेबां होगोन दे खालि मददल' खालाय आंनि फिसालाखौ मोननायाव मददल' खालाय बेखौ नागिरनायाव अबाव नुदोंमोन बे मानसिखौ सेंग्राखौ नुदोंमोनहाय आङो बे गामियाव नुथारदोंमोन गोसोखांबाय नुदों बे सेंग्राखौ जों गामियाव नुथारदोंमोन आङो बै माबाल' नुदोंमोन आङो माबाल' माने माबाजों नुदोंमोन आङो बेयो बै साइकेल मेकार लागानिया फिसालाया मामोनहाय जोंहानि माबाया बेयो गुथाल थार बुंमारदोंना नोङो बेखौ गुथालजों नुदोंमोन गुथालजों नुदोंमोन आङो गुथालजों नुथारदों आं बेखौ बे माने सानसेखालि बिसिनिखि थांनायाव आङो गुथालजों बे गुथाल लोंहानि न'नि लामायाव माबा बे अन्थाइ सायाव बे बिसिनि खाथियाव लामा मोखाङाव अन्थाइ दोननाय दङ बेयाव जिरायना सानैबो मिनिलायबाय थादोंमोन नुदोंमोन आङो नुथारदों दासो गोसोखांदों आं नुथारदों आंनि मेगनाव खाना नङा नुथारदों आं गुथालजोंनो दासो फारि गोसोखांथारदों नुदों आं साननाया नंमारथारगौमोन थारानोमोन बियो थारमाने
आं ओरैनो सानाखैमोन बिसोरनो लाबोना दोनमारदोंमोन थारमाने आंनि फिसाज्लाखौ आं सानदोंमोन गेजेर गेजेर आं गोरोन्थियावसो सानफ्लांमारदों नामा खिजानि लाबोआखैनो खिजानि रनिया गैयानो होननानै नाथाय नंमारथारगौसो रनिखौ बिसोर लाबोमारथारदों रनिया इयावनो बिसिनावनो दंबायदोंमोन थारमाने बिसोरो आंखौ आंनि फिसाजोजों जुदा खालायनो नागिरमारथारदों बिसोरो आंनि फिसाज्लाखौ आंनिफ्राय गोजान खालायनायानो बिसोरनि धान्दा दानिया फैसाया हरदो आंना फैसा होगोन होनना बुंदोंमोन जि खिन्थाब्ला दा गुदाल लाना थांनानै सोंहैदो बिसोरनाव थांबानो मोनगोन नुदोंमोन आं बेखौ मोनगोन आं थगायाखै दे खिन्थु आंनोबो फैसा होनायखौ थगायनो नाङा जेनेबा आं थगायाखैना बे सेंग्राखौ आं नुमारथारदों आरो बे गुदालजोंल' नङा माबाजोंबो नुदों आङो बे सिखिरिजोंबो नुदों बेरायबाय थानाय सिखिरिनि मोजां मोननायसो नामा सिखिरिनि मोजां मोननाय औ जेनेबा मोजां मोननाय जानो हानाय बे सेंग्राखौ आङो सिखिरिजों खेबनै खेबथाम गाहाम नुदों खोमा बेरायनाय माबासो मोजां मोननायसो नङाना बे आरो बिसोरनि सिख्लाफोरना फिसाफोरना आखला मोजां नंखाया माबोरैबासो सेंग्राफोरजोंल' सोफै बे सेंग्रायाबो मोजां मोननायसोमोन खोमा सिखिरिनि लाबोबाय थायो सेंग्राफोर न'आव मोजां नुथाराग्रा आखल गाज्रिखा बिसाना मानसिफ्रा आंनाबो हौवाया बिसानि मानसिफोरखौल' मोजां मोनथारो रावबो मोजां नङा बिसा आं थांसै दे नै गोबाव जाबाय एसे माबा ना न' गथ'फोराबो नेगासिनो दे हर दानिया फैसाया थांसै आङो बे हिन्जावा खामानिनि हिन्जाव बे खामानि फैगोन आंनि बेनि आखला फैसा ल'फिया बेखौ खामानियाव खाटायनो हागोन आं बे हिन्जावखौ खामानियाव बाहायनो हागोन आं खामानियाव फैगोन बेयो आंनिफ्राय फैसा मोननायाव दा गिसै फैसानि खोमि गैया आंनाव फैसानि खोमि गैया बा नांगौ बायदि फैसा होगोन आं नोंनो खालि आंनि खामानियाव फैनांगोन आंखौ मदद खालायनांगोन नोङो खालायगोन ना आंनि मदद नांगौ बायदि मा खामानिबा माने खामानि मावनो फैसा होगोन नामा फैसाखौ औ आंनि खामानियाव फैब्लानो आं फैसा होगोन आं जेरै बुङो बेबायदि खालायनांगोन खालायगोन फैसा होगोन मायबा खामानि मावबानो फैसा गोनां मानसि औ होननानै बुंसै औ मावगोन खालि आंनो फैसाखौ होबानो जागोन आं जा बुङो बेखौनो खालायगोन जागोन अके देन डान आंजों थौफा आं जेरै बुङो बेबायदिनो खालायबानो जाबाय मिथिबायना नोंनो जेसेबां फैसा नांगौ होगोन आं औ टेनसन लानाङा जि बुङो आं बेखौनो खालायगोन आं खालि आंनो फैसा मोनबानो जागोन खालायगोन अबाव थांनांगौ थौ मानसिथ' बुथारनाङा माबा खामानिखौथ' मावगोन जिबाबो मावगोन नाथाय मानसि बुथारनाय खामानिथ' नङाना डन्ट वारि जेबो टेनसन लानाङा मानसि बुथारनाय टेनसन नङा नों जास्ट फंनैसो खोथाल' बुंनांगोन आं जेरैबायदि बुङो बेखौ थांनानै बैसोरनि सिगाङावल' बुंनांगोन प्रुफ माने नों जास्ट बुंनांगोनल' मिथिबाय जेबो टेनसन गैया नों टेनसन लानाङा रावखौ बुथारनाङा जास्ट फंनैसो खोथा बुंनांगौ बेयावनो नों फैसा मोनगोन फंनैसोल' 10थासो बुंनो थिनबाबो बुंगोन आं नङाबाबो जेरै बुङो बेखौनो बुंगोन खोथाया नंगौबा नङा दाथा बुंनांगौ बुंगोन आं थौ होनब्लालाय आंजों दानो औ खामानिया दानो दङ र' बे सेनखौ गालांनि आं एसे गोजान आंनिया नङा बै थांनांगोन सेनखौ गालांनो नामा न'आव बेफोरनि सम गैया सेन दोननायनि माबोरैथ' फैसा जुदि नांगौ दानोथ' आंजों थौ होनब्लालाय बेयावनो बैखि दोनना गालांसै हे भगबान सेनखौ रावबो खावनाङा दे बेयावनो गालांसै आङो बिसोरनो सार गासैबो बिसोरनि न'खरनि मानसिफोरानो आंनि फिसाज्लाखौ हमखाना दोननानै खिथेर खालामना दोनदों हमजोब सार बिसोरखौ गासैखौबो साफा बे न'खर गंसेयानो क्रिमिनेल गोजा मा बुंदों बेखौ पुलिस लाना फैमारदों बे पापि हिन्जावा जायखौ गिना दंमोन आङो बेनो जामारबाय मा खालायखौ मादैया बे अयथासारि हिन्जावजों जालाहाय बियो धंस खालामजोबसिगोन बियो न'खरखौ बे जा बुंदों बे थार नामा नोंसोर बिनि फिसाज्लाखौ खिथेर खालामना लाखिदों नामा लाखियाखै सार बे नंखाय जों मानो खिथेर खालामना लाखिनो औ सार बे हिन्जावा फाग्लि बियो माथा गरम हिन्जावसो बियो बेखौ तेजपुरावसो लांनांगौमोन फाग्लाफोरनि जायगायाव मिथिबायना सार बे फाग्लिसो हिन्जावा सिस्टा अभद्र बुरै नोंसोरनि बेबायदि आखलनि थाखाय आं पुलिस लाबोनांगौ जादों बेथ' नङामा खर'नि राव जेबो गैला नामा न'खरनि खोथाखौ न'खरावनो दोननांगौ नों आरो पुलिसजों मानो थावगौ बेबायदि खालायगोन होननानै सानाखैमोन आङो नोंहा साननो हानाय
थानाय जेबो गैला नामा खर' मेलेनाव न'खरनि केस बेफोरो प्लिज मानो इनभल्भ खालायखो आंनो न'खरनि केस नंला बियो न'खरनि केस जानायब्ला माब्लाबानो खिथागौमोन नोंसोरो माब्लाबानो खिथागौमोन आंनि फिसाज्लाया अबाव नोंसोर बेबायदि दोनखोमाना दोननाय नङामोन आंनि फिसाखौ नोंसोर दोनखोमाना दोनदों आंनि फिसाखौ एरखोमाना दोनदों आं मिथिगौ प्रुफ दं आंनाव प्रुफ सिगाङाव सोंबाय थानानै जेबो लाब गैया आं बुंदोंना आंनि सिगाङाव आंनि आखायाव प्रुफ दङ बिसोरो दि आंनि फिसालाखौ एरखोमाना दोनदों किडनेप खालायदों इन्सपेक्टर सार बिसोर बेबायदि खुगा बेखेवनाय नङा आं मिथिगौ सार आं बिसोरनि आखलखौ मोजाङैनो मिथिगौ बिसोरो साफा बिमा फिसा बिहामजो थंगि बायदि गोजा बिसोरनि आखलखौ आं मिथिगौ सार बिसोरखौ लकाबाव लांनानै जेब्ला बिसोरनि मोदोमाव लावथिनांगोन होनब्लासो बिसोर खुगा बेखेवगोन सार बिसोरनो आसोल दाखुरा आंनि फिसालाखौ खावना दोनग्राया एरखोमानाया बिसोर सार बिसोरखौ हमनानै लांदो सार बिसोरखौ लकाबाव दोनहैदो इन्सपेक्टर सारा जोंफोरखौ हमनासो लांसिगोन खोमा मादैया न'नि मानसिजोंनो माबायदि बेबायदि खालायनो हागौ बिथाङा जुदि थार बुंदों बिथांनाव जुदि प्रुफबो दङ नोंथांमोना बिनि फिसाज्लाखौ किडनेप खालायदों होननानै अब्लाना नोंथांमोना खिन्थु खारग'आ बेनिखायनो मोजाङै सोंनायावनो बुं बिनि फिसाज्लाया अबाव दङ सार बियो जोंफोरनि फेमिलि मेटार आरो नोंथाङा जेबो मिथिया सार बे जा बुंदों बे गासैबो नंखाय गोजा आरो दा जोंफोर बिराद गिदिर प्रब्लेमाव गोग्लैनानै दङ जोंहा बिहामजोआ बेसेबा इमारजेन्सि जानानै हस्पिटालाइज जाना दङ बे जेबो मिथिया बे रितुआ जेबो मिथिया बे जानला माला बखिगासिनो जों जेबो रावखौबो किडनेप खालायाखै सार जेबो फेमिलि मेटार नङा बिसोर आंनि फेमिलि नङा बिसोर गासैबो थंगिबास थकेबास गोजा बिहौवाया आंनि मुङावल'सो हौवा बियो आंखौ गारनानै फैदों आरो बै हिन्जावा बिनि हिन्जाव गिदिर आरो बै बुरैया बिनि बिमा बै फिसाजो बिसोर गासैबो सैतान थंगि बायदि गोजा बिसोर आंनि न'खर नङा बिसोर आंनि जेबो फेमिलि नङा